बे सावगारियाव नोंथांमोना आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनि साखाथियाव गेमस्रिनि हौवा ना मा ना लावदुम ना मा होनो बेखौ गसंनाय नुदों ना होमबा। लोगोसे आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टारनि गोदोनायाव गांसे आर'नाइ लानायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बे आर'नाइयावनो बारसे बिबारखौ एड खालामना होनायखौ नुनो मोन्दों। दा दिनैयो जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल आर'नाइ फालिखौ बेफोरबायदि जायखिजाया मुवा बेसादनि लग'खौ होनानै डिजाइन खालामनानै होनो सोर मोन्थाय होदों, सोरनि अथ'रिटियाव बेफोरबायदि मोन्थायखौ दिनैयो मोननो हादों, सोरनि राइट्सआव? बे आर'नाइया जाबाय जों बर' हारिनि मोनसे सिनायथि, मोनसे नेरसोन। आरो बे आर'नाइखौनो थांनाय बावैसो सान सिगाङावहाय GI टेगआव जोंनि बर' हारिनि मोनसे ट्रेडिशनेल फालि महरै दिनैयो गनायथि लानानै फैनाय जादों बा गनायथि मोन्दों। आरो बे आर'नाइखौनो दिनै चाइना, जापान, US, लन्डन बायदियाव थांनानै बे फालिया जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल मोनसे फालि होननानै सिनायथि हैदों जोंनि बर' हारिनि माखासे मेलेमजिबि सारमोना, मेडाममोना। दिनै बे आर'नाइखौ बेफोरबायदि एड खालामनानै लग' खालामनानै होनो सोर मोन्थाय होदों? बिमा बिफानि गालांखानाय माखासे सम्पतिफोर बायदि मोनदों नामा? बे आर'नाइखौ सिनायनो रोङै दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बिखायाव बर' फिसा दङ। गावनि गोसो बायदि जानला मेनला जों बर' हारिनि ट्रेडिशनेल, जाय ट्रेडिशनेल फालियाव जों बर' हारिनि महर मुस्रिया दिनै रोखा बेस्रायो, जाय फालिनि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिनि जानाय लोंनाय ट्रेडिशनेल एभ्रिथिं सिनायथिया दिनै हाबसोजोबनानै दङ। बेबायदि हारिमुवारि मोनसे फालियाव बेफोरबायदि लग' होनानै दिनै मा फोरमायनो सानदों? सोरनि अथ'रिटियाव? दिनै बे बिथिंखौ लानानै दिनै आङो बे गेमस्रिनि हौवा ना मा लावदुम ना मा होनो बिखौ आं कल हरदोंमोन जे दिनै नोंथांखौ मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारजों थाफानानै फट' लानाय नुदों, लोगोसे गांसे आर'नाइखौ मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनि गोदोनायाव नुदों। बे आर'नाइयाव थानाय लग'खौ दिनै सोर एड खालामनानै होननानै सोंहरदोंमोन आङो। बेनिफ्राय लावदुमा मा बुंहरदों मिथिबाय? जाय बिबारखौ आर'नाइयाव एड खालामनानै होदों बे बिबारा जों भारत हादरनि नेशनेल बिबार जाहैबाय। बे नेशनेल बिबारनि थाखायनो बेखौ आर'नाइखौ समायनासिन नुहोनो थाखाय एड खालामदों जाहैबाय। दा बे आर'नाइया जों बर' हारिनि मा बेनि सायाव बेहा दिनैसिमबो प्रपारलि नलेज गैया नामा? सोर मोन्थाय होखो? आर'नाइखौ जि समायनासिन नुहोनो थाखाय बेफोरबायदि लग'खौ होनो सोर मोन्थाय होखो? आरो बे नुथायखौ गोबाङानो पलिटिकेल एंगेलजों नायखागोन, डेफिनेटलि आंबो नायगोन। खारन जाय आर'नाइ फालियाव जाय बिबारा एड खालामनानै दोनदों आरो जाय फालिखौ दिनै जायनि गोदोनायाव नुदों बे मानसिया जाहैबाय BJP पलिटिकेल पार्टिनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो दा समाव जोंनि आसाम स्टेटनि सासे चिफ मिनिस्टार। बे बाथ्राखौ कनफार्म लानो थाखायनो आङो लावदुमनिसिम फन हरनाय जादोंमोन। लावदुमा मोजांबो रायलायथिहराखै, नाम्बारखौ दाननानै ब्लक खालामना दोनदों। जायखिजाया जियानो जा, नेक्स्ट टाइम जायखिजाया सुबुङानो जाथों मानो जोंनि बर' हारिनि गोथार महर मुस्रियाव लोगोसे जोंनि बर' हारिनि ट्रेडिशनेल गानग्रा जोमग्राखौ लानानै बेफोरबायदि मिनिंलेस जुदि खालामनाय नुथायखौ नुयोब्ला खिन्थु दिगदार जागोन। सिदा बुंखाबाय आङो, सिदा बुंखाबाय। गोबां बारदों माखासे मानसिफोरा, मिथिबाय? नों जायखि जि खामानि मावनानै नों जा, बेवहाय जा बुंनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय जोंनि बर' हारिनि गोथार महर मुस्रिजों लोगोसे जोंनि बर' हारिनि माखासे ट्रेडिशनेल गाननाय जोमनायफोरखौ लानानै जुदि मिस इउज खालामनो जुदि सानदोंब्ला बेवहाय कनसिडार होनाय जानाय नङा। सिदा बाथ्राखा, थोंजों बाथ्राखा, नो एक्सकिउज, सिदा बाथ्रा। बेनिफ्राय नेक्स्ट टाइम बेफोरबायदि गोरोन्थिखौ आरो दामावसै।